बे चेनेलाव भिडिअ होयो बिराद गोबाव जाबायमोन वेलकाम गासैखौबो जायफ्रा फेसबुक इउजार्सफ्रा एबारनिफ्राय मेटा भार्जन जायफ्रा फेसबुक इउज खालामो साबस्क्रिप्शन फी होनांसिगोन होननानै खौरां फैदों दा साबस्क्रिप्शन फीया जेरै जों साबस्क्राइब खालामोबा मबाइल रिचार्ज होयो बिदि जानो हागौ थ' बिदि जायोब्ला माबायदि जाथावथाव बुहुदानो एफर्ड खालामनो हानाय नङाना 981 बावसो दां मान्थलि अब्लाथ' गोबाङा माने फेसबुकखौ मोजां मोननायबो नङा जानो हागौ जोंनि इण्डियानि मानसिफोरा बांसिनानो मालदारफोर गोजा गैयाना हेलौ दिनैसो बे चेनेलाव फैदों जाता बेखौ मेम'रिनि भिडिअ दोननोसो आं फैदों बेवहाय गोबां गोबाव जाबायमोन ओमफ्रायहाय नलेज फेस्टिभेलावलाय सोर सोरथो फैगोन इन्टारनेसनेल नलेज फेस्टिभेल जोंहा बड'लेण्ड इउनिभारसिटियाव जागोन ना मोनसे खावलायनाय दै जायफ्रा दा स्टुडेन्ट फरायगासिनो दं एच एस नाथ' एग्जाम जागासिनो दंखायो माला अभार जागोनथाय आं रुटिनखौ नायाखै आरो औ हायार सेकेन्डारिनाथ' जागासिनो दंखायो ओमफ्राय एच एस एल सि जायफ्रा मेट्रिक लिरगोन अननानै आगैमोन फंबायफोर बा बिनानावफोर मबाइलखौ एटलिस्ट बे एग्जाम टाइमनि थाखाय एभयड खालाम माने गोजानाव दोनथ'थार इउटुब नायनाय मानाय जेबो ध्यान होथ'नाङा आं जास्ट बे भिडिअखौ लाबोनाया सोरबा नायथोंबा माथोंनि नङा आं मेम'रि गालांनायनो एसे गिर खननानै माइन्ड फ्रेस बानायनो बेखायनोसो आं नैबेखौ लाबोनाय जादों माब्रै दं खबरा सानैसो नायदोंना लाइभ अल चेट हाय आदा नों बेखौ बिराद मोजां दामनो नामा आदा आं औ नैबेयावबो सोलोंनायदां एसे डिसप्लेया गोराखाय फनाव एसे मोजां जायो दामनो मालाबा थैगोनखौ सानोब्ला नोंबो थैगोन आंबो थैगोन बै सोरबाबो थैगोन माने रोमै रोमै मोनलायो बे संसारनिफ्राय जों गोमोरलांजोबगोन गोथाङाव दं ससियेल मिडियानि थ्रुयै इन्टारनेटनि थ्रुयै सासेया सासेखौ नायलायनो हायो खौरां दैथायलायनो हायो बिराद बेनिफिट नाथाय सोरबा खामायदों सोरबा नांलाय खमलाय सोरबा सुथुर जालायनानैबाबो सोरबा सोरखौबा सोबख'नानैबाबो बावनानै थायो आरो जों मालाबा ने जे नोंबोदि थैगोन आंबोदि थैगोन थैनायादि सानसे रावबो जेबो लांफानो हाया खिन्थु मा खालामनो मोथो मोथो साननानै मोनसे गिर मा होनगोन बेखौ गसपेलानो होननांगोन गोसोआव फैदों मा सं बियो सोरबा मिथियो नामा मिथिगोन जायफ्रा खनग्रा बे संसाराव आंनि जिउआ दुखु नायाखै गोरोबनाय जादों हानि देहाया हाद्रिजों गेलेनानै बे संसाराव आंनि जिउआ बिरबाय बायदों हानि देहाया
जों गेलेनानै बुंखायो दै जायफोर गथ'फोर मबाइल दा नायथ'थार एटलिस्ट बे एग्जाम टाइमावहाय एभयड खालामथार ओमफ्राय जायफोर पेरेन्टसफोरबो नायदोंब्ला आंथ' बे भिडिअखौ जानला मोनला लाबोदोंब्लाबो गोबां न'खरानो जोंना बर'फोरना बिमा बिफाया बादा होनो रोङा बादा होबाबो मानिजाया एटलिस्ट जिखियानो जाया गावनि फिसाना एसे बुजायनो नाजा बे टाइमाव मेट्रिक टाइमावहाय मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि बे एग्जाम टाइमाव आरो गथ'फ्राबो गाव गावबो बुजिनांगोन रैखाथि मोजां खबर मोजाङानो माने एग्जामखौ बिराद मोजां लिरगोन सानो नाथाय मबाइलखौ नाया नाया सानब्लाबो फैफ्लांबाय थायो जोंबो गोदो लिरबोनाय नालाय मबाइल दाङा सानब्लाबो दाखे थांफ्लांगोन माबा मोनसे नायदावबाथाय लाइन जालांबाय आरो बे मबाइल नायनायानो माने नायफ्लांबाय थासिगोन समा माला थांदों फात्ता मोनला जिखिनि फरायखांखानायबाबो रिभाइस खालामनांगौमोन बा नायफिनजोबनांगौबाबो हास्लाबहैला उनाव गोनो गोथो हाखु दाखु जासिगोन एग्जामावबो बेखौ फरायनो ना बेखौ नायफिनो ना बेखौ जासिगोन बावलांजोबोमोन जोंबो बिदि जायोमोन एग्जामाव बेखायनो जायफ्रा बिमाफोर बिफाफोर आदैमोन मादैमोन बा आयंमोन गासिबो जायफ्रा मबाइल नायो बा नायदों गथ'फोरखौ एसेबाबो सामलायनांगोन मानो होनब्ला जोंनि बर'फोरनि गेजेराव दासिमबो एजुकेसन मोननाया मोजाङै बुहुद खमानो होनजायो थ' बे आरो ओमफ्राय जायफोर गथ'फोर बिमा बिफाया रोङाब्लाबो एटलिस्ट जाम्बा जाम्बिबाबो जोनोम होदों खांदों नालाय मानिनांगोन बिमा बिफाखौ मानो होनब्ला बिसोर जोनोम होआमोन संसारखौ नुनाय नङामोन मालाबाबो दुसिनाङा जे गैखायाबा मायाबा फेसिलिटि होजोबनो हायाबा फरायनो मानोथो जोनोम होआमोन मानो खाङा जोंखौलाय जोंथ' खांहोनाखैना बिदिबो होनफ्लाङोना मालाबा थ' ओंखायनो गावनि केपासिटिखौ जोनोम होबाय बिमा बिफाया बेखौनो धैन'बाद साननानै ला ओमफ्राय नाजा लाइफआव नाजायोब्ला निस्सय जाफुंसारो गोबां एगजामपोलफोर मोनगोन ओमफ्राय बिराद माने जाफुंसारोब्ला नों गोजोननाय मोनो आरो खस्थ' खालामनानै फैनायनि फिथाइया बिराद गोदै बेखौ जों गुबुनफोर बुङोब्ला खुगायाव बुंनाय बायदिल' खोनायो खिन्थु एक्सपिरियेन्स लायोब्ला बुजिगोन आरो ना खम मानसि नायदोंब्लाबो आं बुंबाय फंनैसो जाहाथे गथ'फोर नायदोंब्ला एभयड माने साइड जानानै थायो ओंख्रि जाथ'वाखै जागोनसो रंजालु सोरमोनलाय ब्रादार आदा मा खबर रंजालि बसुमतारी मोजां आगै मोजां ओमफ्राय रैखाथि दैमारि ओंखाम जाबाय दा आदा ओंख्रि जाखो हाय आदा मा खबर जोंसार बर' मोजां दे जास्ट मा खालामगोन मा थागोन हारसिंखाय दसे लाइभ फैदों बेयावहाय सायाव जेरै सिङावबो नोंनि गोसोआ मोजां जानायमोनबा मासे अयनाय बिखा बसुमतारी सोर बेलाय गोसोखौ मा होननो मा कमेन्ट होदों मोजां खिन्थु गावखौ नायग्रोनांगौ जायो मालायखौ डाइरेक्ट बखिबा जाया नों मा गोसोजों बुंदों नोंबो मिथिखागौ जिखुनुआनो जाया नोंथांजोनि नामखौ बुंनानै लाहरनो हागोन बे मोनसे गिदिर गोसोआव फैदों बोरैबालाय स्केला बावलायलायबाय गिरखौनो
हेलौ ब्र' माब्रै दं? मोजाङैनो दं बिराद मोजां। नलेज फेस्टिभेलाव सोर सोर फैगोन? गोबां आइडियासफोरबो मोननो हागोन जायफ्रा माने बेसेन गोसा बिबुंथिफोर गोरों गोरों स्कलारफोरनि खौरां खोनासंनो गोसोफ्रा 27निफ्राय बड'लेण्ड इउनिभारसिटियावनो जागोन जोंहा गोबाङा खबर मोनखाबाय जानांगौ। रायथाइ गयारि हेलौ ब्र' माब्रै दं? मोजाङैनो दङ मोजाङैनो। जोंसार हाय आदा बाजैखौ माब्ला लागोन? मोजां कुइसन सोंबाय। बाजै बुजै नोंसोर मा सानो आं मिथिया खिन्थु गाव स्टेन्ड जाग्रोआबा बिमा बिफानि धोन सम्फथि बा सोरनिबा जाथि फरियालनि दंनाय दङैखौ लानानैथ' जेबो संसाराव जेबो सानजाखाया। बाजैखौ ओरैबायदि खेथ्र'बा लानो हायो गावनो गावनि आथिङाव स्टेबोल जाग्रोबा आरो मोनसेया जाहैबाय मोजां मानसि मोनोब्ला थ' बिराद साननो गोनां प्रेक्टिकेल बेफोरखौ रायलायबा एददो बुजिखायो बयबो। बे टपिकखौ लाबोयो आनस्रा ब्रादार। बाजैल' सोङोलै आदा जेम्सनि मोनजासिगोन ना मा टेनसन जादों जोंसार बर'? राजु बर' हाय ब्रादार। एदे आरो मा ओंख्रि सोरना सोरना 14 जन नायब्लाबो आसखा नै आं मोनसे खामानिबो बावनानै दंबावो जोंना सर्ट मुभि फैनो थांगासिनो दङ TN फिल्म प्रडाक्सन थाख्लाय सारनि चेनेलाव खिन्थु दासिमबो रिलिज होनो हायाखै मिउजिकआनो दाबो जाजोबाखै। मिउजिक बुनांगौआ बिदिनो स्टुडिअ' बुबा साबसिन जायो नालाय रेकर्डनि उनावहाय मालायनि मिउजिकखौ होयोब्ला कपिराइट माबा माबि प्रब्लेम जायो ओंखायनो बुबा साबसिन। थ' बे थ' बारा गोबाव खालामला आं दसेबाबो टाइम पास जाबाय आंहालाय बेवहाय बेखिनियानो गासैनिसिमबो गुड नाइट थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल हामबायसै। बेखौ दामथ'नोसै दसे दोनथ'नोसै आं। लैथोश्री बर' हाय आदा हेलौ दासो आंहा हेलौ रंजा आरो गोजोन जा नोंसोरनि बान्थाया नख्राङाव गेदेर नोंसोरनि बान्थाया नख्राङाव गेदेर। जिउआव हावरियाफ्रा बोर होजाग्रा सोरगो रायजोआ बिसोरनिनो
थांगोन जोंबो सानसे नख्रां जोंनि न'आव माने नख्रां माने बेखौ बुजायबाय थैनायनि उनाव जों थांगोनखौ थैनायाथ' थैखागोन नालाय नोंबो आंबो नैबेफोर मेम'रि थालांजोबगोन सानसेबाबो फुरा सोरबा सावजागोन हाद्रि जाबाय हांगार जाबाय सोरबा फबजागोन सेवबाय हाजों मिक्स जाबाय रावबो बासिखाया नाथाय नैबेफोरो मेम'रि जानानै थालांगोन आरो जेसेबां दिन थागोन ससियेल मेडिया बा इन्टारनेटआ ओरैबायदि खाबु बानायनानै होबाय जोंनो आंनि हाथाइखौसो किउट नुयो जारलालै हाय आदा मा खबर BBS ब्लग मोजां जब ओंखारदोंनो जोंहा माबायावहाय क'क्राझाराव जायफ्रा पियननि जब जुडिसियारियावहाय एप्लाइ खालामनायनो हागोन मोननाय मोनै उननि खोथा बियो दोंसे सल' रोजाबलाय आदा मोजांनो मा सल' रोजाबनांगौ बिदि अन दा स्पटबाथाय माने मा रोजाबनो जालायलाङो दोंसे सल' नलेज फेस्टिभेलाव फै बयबो नलेज फेस्टिभेलाव जायफ्रा सम दङ दोंसे सल' रोजाब मेट्रिक हायार सेकेन्डारि लिरग्राफोर नायाखैथ' बारा बिजि थाबाय थाना नङाबा जसो जोबगोन माने मोननांगौ बायदि मार्कस मोननाय नङा ओइ आं फरायजोबखाबाय जोबखाबाय होनबाबो माने ध्याना बेलेगाव थायोब्ला एसेब्लाबो बेलेग जालाङो बे आरो बारा गोबाव खालामलादां दोननांसिगोन बायदि मोनबाय आं ओंखाम जानांसिगोन जोंहा दिनै सुक्रुबारमोन नालाय सोरबा सोरबा फास्टिं थादोंदां गोबां जायफ्रा थाग्रा दोनथ'नोसै थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल गुड नाइट आदा मा खबर खबरा मोजां सुपार फेन्टास्टिक मिउजिक खोनासंबाय थायोबा बिराद मोजां जायो ब्रेनफ्रा गोसोफ्रा माने बिदि आरो दोनथ'नोसै मानासाव थांगोन आंना आबौ फादार दंखायोना आबौ फादारा दायो मुम्बाइआवसो दंहैयो माला फैगोनथाय बेयो मार्चनि खै थारिखआव फैगोनथाय थांगोन आं बे फैबा र' मानास बासबारियावहाय आबौनि काजिन बे फैबा थांगोन आं दोनथ'नोसै थेंक इउ भेरि माच